Hey guys, logoफोर नोंथांमोनखौ आंनि आर्लिन बसुमतारी इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। दिनै आङो फुङावनो सिखारग्रोमोना बेबायदि नुदों आरोना ओरैबायदि खुवा खुदों लोगोफोर बाहेरायाव ओंखारनो हालायै बायदि दा एसे खमायबाय आरो ओमफ्राय आंबो नै दसे जाबाय ओमफ्राय आङो सानबायलाय आङो ब्लग लानोसै दिनै माने एसे खुवा खुदों नै दायो सिखारनानै दासो ब्रास खालामनो नागिरदों आरोना स' भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना गुसुथार आरोना ओमफ्राय आङो बेखौनो नोंथांमोननो देखायनोसै होननानै माबायदि खुवा खुदों जोंनिथिं बेखौनो नोंथांमोननो देखायनो होननानै आङो भिडिअखौ बानायबाय लोगोफोर नै खाथि खाथिनि न'फोरखौनो नुहुरलायाखै आरोना नङाबा नुहुरजोबो नै ओरैबायदि खुवा नुदोंना लोगोफोर माबायदि खुवा खुदों थ' भिडिअखौ नायलांबाय थादो आङो ब्रास खालामनानै लाग्रोनोसै दायो आं दायो ब्रास खालामखांनानै आङो देलायनोसै दायो नै देलायग्राया आंनिया सिम्पोल टाइपनि आरोना ओमफ्राय आङो न'आव थाबोला सिम्पोलैनो आङो देलायना थानो होननानै सानबाय ओमफ्राय माने बाहेरावबो थांनांगौ जेरावबो गैया आरो बिराद बोथोराबो बे साननैसो बिराद थान्दा जादों ओमफ्राय आङो न'आवनो ब्रास खालामखांनानै मोखां सुखांनानै आङो ओरैनो सिम्पोल देलायनानै थानोसै होननानै आङो क्रिमखौ लाबाय खाथियाव स' नोंथांमोना नायलांबाय थादो दायो दाम खमिसो आरोना आं माने न'आव थानायखाय ओरैनो सिम्पोल देलायनानै थानो नागिरबाय बाहेरावबो ओरैबायदि खोमसि आरोना खुवा खुनायजोंनो ओंखायनो आङो बाहेराव थांनानै ब्लग लाहैनो हानाय नंला माने खोमसिदोंनो बारा सिनाय मोना गाइखेर साहा बनायलायबाय आंहा दिनै मर्निं टाइमनि ओमफ्राय दायो गाइखेर साहा बनायनायानो आंहा दिनै गोदौख्लायबाय आरोना लोगोफोर थ' दायो जाबाय नै लोंना लालायनोसै बा हिमानसुनि मेगिया बेल' नै हिमानसुआ मेगि जादों जोंना ना आयौ माथो दांनो होलायलायाखै खोरो गेजेराव होना होनो इयाव आथिङाव होलो बे गारोसो ए बिदिसो होमबा नोङो नायम होनना खिथिलाय हा
बे मानसिखौ नुदोंना लोगोफोर नै ओरैबायदि थाबायखायो आरोना बिबैनि न'आव थं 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 थांखायो रावखौबो खोनासंखाया ओइनो बिबै माहाना न'आ ओइ पवालि पवालि वा हिमांशुआ जि बेरायनो हाखायो नुदोंना ओइ न' लानो मिथिया नोङो न' लानो गियान गैया हा खाला नोंखौ मा खालामनांगौ देवानि दायो कबि आलु फुलकबिजों आलुजों संलायनोसै खाम उखैबाय खाम जानोसै आरो फुलकबि आलु मानो होनबा दिनै मानसिया जोंहा एसे बुरजा जासिगोन आरो ओंखायनो भाजिखौबो बुरजा संनो नामायदों ओमफ्राय बेखौ भाजि खालामसै ओमफ्राय बेदर अमा बेदर दंखायो अमा बेदर एवनाय ओमफ्राय मा होनो लाफा लाइ कबि बयल खालामनाय दंखायो दैयैनो खामखांखाबाय बेखौ ओमफ्राय आङो दायो बेखौल' एवनोसै आरो भाजि खालामनोसै थ' नायदो आं भाजि एवनायखौ माबायसा जायो ओमफ्राय गोथाव संना जानोसै आरो दिनै नै जोंहा हिमांशुआ होख्लायलायबाय आरोना बिथिं ओरैबायदि मोसानो जाबाय थाखायो आरोना मानो होनबा मेथाइ मोनसेबो दामदावनो हाया बिनि आथिं आखाइ मावनो नागिरखायो आरो ओमफ्राय दायो नै आङो हिन्दी फिल्मनि मेथाइ दामगासिनो बिथिं ओमफ्राय जि मोसाहैदों आरोना बे लाइटआव थांनानै ओमफ्राय जोङो लामा जिङावहाय जिरायना दङ आंजों लोगोसे दङ बाजैमोनबो ओमफ्राय हरबो जाबाय आरोना ओमफ्राय जोङो होमबाबो अर सायगासिनो लामा जिङाव हिमांशुआ मोसानायखाय नै इथिं रानि दङ ओमफ्राय बाजै दङ ओमफ्राय राजा जोंहानि बिबागिनफोर आरोना जों जमायै अर सायगासिनो ओमफ्राय थ' मोनाबाय लोगोफोर बिथिं हिमांशुआ मोसादों नै ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ'आवहाय लोगो मोनबावगोन अब्ला दिनैनि भिडिअ'खौ आं बेसेखिनियावनो दोनथ'बाय गुड नाइट